5 अप्रैल रविवार को 9 मिनट के लिए मोमबत्ती, दिया, टॉर्च या मोबाइल की फ्लैशलाइट जलाएं। हाई फ्रेंड्स, আজি मैं आपनलोকৰ ওচৰত এটা গুৰুত্বপূৰ্ণ এটা খবৰ এটা কথা লৈ এটা শৰ্ট ভিডিঅ' লৈ আপোনালোকৰ ওচৰত আহিছোঁ কাৰণ বহুত গুৰুত্বপূৰ্ণ এইটো মানে ভিডিঅ'টো আমাৰ মৰ্নিঙত 9 o'clock আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ছাৰ নৰেন্দ্ৰ মোদী তেখেতে লাইভ আহিছিলে তাতে আমাক এটা গুৰুত্বপূৰ্ণ ডিউটি দিছে সো সেইকাৰণে আমি সকলোৰে কৰ্তব্য হিচাপে আহিছে আহি থকা 5 এপ্ৰিলত সো সেইকাৰণে ভিডিঅ'টো শেষলৈ চাবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনালোঁ আৰু যিমান পাৰে শ্বেয়াৰ কৰক যাতে আমাৰ গাঁও অঞ্চলত থকা চবে মানে গম পায় গাঁও অঞ্চলতে থাকক বা চহৰতে থাকক চবে যাতে গম পায় সেইটোকে মই অনুৰোধ জনা হ'ল সো শৰ্ট ভিডিঅ'টো আপোনালোকক দেখাবলৈ চেষ্টা কৰিছোঁ सो दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोनांथार खौरां मोनसे गोनांथार खोथा आरो मोनसे गोनांथार मोनसे शर्ट भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव नुजाथिदों सो दिनै फुङावहाय 9 बाजि रिंगायाव जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि सर बिथां नरेंद्र मोदी बिथाङा मोनसे खोथा फोसावदों जों बयखौबो मोनथिहोनो थाखाय आरो मोनसे गोनांथार खामानि जोंनि थाखाय होदों मावनांथाय हिसाबै सो बे खोथाखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे शर्ट भिडिअ लानानै फैदों जिहेतु दिनै फुङाव सार बिथाङा जि लाइभ होदोंमोन बे लाइभनि मोनसे शर्ट भिडिअ क्लिप नोंथांमोननि सेराव आङो होनानै नोंथांमोननि सेराव फोरमायनो नाजादों 130 करोड़ देशवासियों के महासंकल्प को नई ऊंचाइयों पर ले जाना है। 5 अप्रैल रविवार को रात 9 बजे मैं आप सबके 9 मिनट चाहता हूं। ध्यान से सुनिएगा। 5 अप्रैल को रविवार को रात 9 बजे घर की सभी लाइटें बंद करके घर के दरवाजे पर या बालकनी में खड़े रहकर 9 मिनट के लिए मोमबत्ती, दिया, टॉर्च या मोबाइल की फ्लैशलाइट जलाएं। मैं फिर कहूंगा, मोमबत्ती, दिया, टॉर्च या मोबाइल की फ्लैशलाइट 5 अप्रैल को रात को 9 बजे 9 मिनट तक जरूर जलाएं और उस समय यदि घर की सभी लाइटें बंद करेंगे, चारों तरफ जब हर व्यक्ति एक-एक दिया जलाएगा, तब प्रकाश की उस महाशक्ति का एहसास होगा जिसमें एक ही मकसद से हम सब लड़ रहे हैं, ये उजागर होगा। उस प्रकाश में, उस रोशनी में, उस उजाले में हम अपने मन में ये संकल्प करें कि हम अकेले नहीं हैं, हम अकेले नहीं हैं, कोई भी अकेला नहीं है। 130 करोड़ देशवासी एक ही संकल्प के साथ कृत संकल्प है। साथियों, मेरी एक और प्रार्थना है। इस आयोजन के समय किसी को भी कहीं पर भी इकट्ठा नहीं होना है। रास्तों में, गलियों में या मोहल्लों में नहीं जाना है। अपने घर के दरवाजे, बालकनी से ही इसे करना है। सोशल डिस्टेंसिंग की लक्ष्मण रेखा को कभी भी लांघना नहीं है। सोशल डिस्टेंसिंग को किसी भी हालत में तोड़ना नहीं है। कोरोना की चेन तोड़ने का यही रामबाण इलाज है। इसलिए 5 अप्रैल रविवार को रात 9 बजे कुछ पल अकेले बैठकर
मां भारती का स्मरण कीजिए, 130 करोड़ देशवासियों के चेहरों की कल्पना कीजिए, 130 करोड़ देशवासियों की सामूहिकता, इस महाशक्ति का एहसास कीजिए। ये हमें संकट की इस घड़ी से लड़ने की ताकत देगा। सो जोङो मोनथिबाय जे जोंहा भारतनि जोंहा गाहाय मन्थ्रि सर नरेन्द्र मोदी बिथाङा जों बयखौबो खावलायदों, जों बयखौबो मोनसे गोनांथार जोंनो माने बिबान होदों जे जों बयबो खौसेथिनि जाय सिनायथि। दिनै जोङो कर'ना भाइरासजों जोङो साग्लोबनानै मोनसे खोमसिनि लामायाव आन्दायनानै दङ। जोङो खोमसिनि लामायाव दिनै मा खालामगोन मा मागोन, मा खालामब्ला मोजां जागोन बिदिहायनो खोमसिनि लामायाव आन्दायनानै दङ। आरो बे खोमसिनि लामाखौ दिनै सोरांनि लामा लाबोनो थाखाय जों बयखौबो मोनसे बिबान होदों आरो बे बिबानानो जाहैबाय फैबाय थानाय 5 एप्रिलनि मोनानि 9 बाजियाव जों बयखौबो आलारि बाथि एबा ममबाथि एबा टर्च लाइट बा मबाइलनि फ्लास लाइट फोजोंनानै माने 9 मिनिटसो सम बिथाङा बिदों। स' बेखौ जोङो होनांगोन, मानो होनब्ला जों बयनिबो मावनांथाय। दिनै बिथांमोना जिखिनि हायो बेखौ नाजादों आरो गोबां नाजादों। बिथांमोना नाजानायनि उनाव दिनै जों बयखौबो रैखाथि होनो थाखाय नाजादों आरो बे रैखाथि होनायाव जों बयबो हेफाजाब होनांगौ। स' बेखायनो नोंथांमोन बयखौबो खावलायदों। स' दिनै जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि सर बिथां नरेन्द्र मोदी बिथाङा नोंथांमोन बयखौबो खावलायदों, गावनि आंगो साननानै बिथाङा खावलायदों। स' आरो बे खावलायनायखौ जोङो जाफुंहोनायाव जों हेफाजाब होनांगोन। स' बेखायनो नोंथांमोन बयखौबो खावलायदों, आंबो खावलायदों। आंनि बे अबंसा ब्लग चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो खावलायदों जे नोंथांमोन बयबो न'आव माने मोनानि 9 बाजियाव फैबाय थानाय 5 एप्रिलनि मोनानि 9 बाजियाव नोंथांमोन बयबो आलारि बाथि साव, ममबाथि लगाय, टर्च लाइटफोरजों आरो लोगोसे न'नि गासै लाइटखौ अफ खालामनानै बे खामानिखौ माव आरो न'आवनो बे खामानिखौ माव, बायजोआव ओंखारनाङा बेखौ खावलायदों। स' नोंथांमोन बयखौबो बे खामानिखौ मावगोन होननानै आसा फारिनायजों लोगोसे आं बेखौबो खावलायगोन जोबथारनायाव। स' नोंथांमोन बयबो बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम, गासैबो मोनथिनांगौ। दिनै जों बयबो माने बे खामानिखौ बिनि थाखाय मावनो होदों जे जोङो बेसेबां खौसेथि दं बेखौ नायगोन बिथांमोना। स' बेखायनो नोंथांमोन बयबो खौसेथियै माव आरो बेजों लोगोसे खौसेयैनो बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जेसे हायो शेयार खालाम, जाहाथे गासैबो मोनथिजोबो। जोंनि गामियाव थानाय सोहोराव थानाय गासैबो मोनथियो, बेखायनो बयबो शेयार खालामगोन होननानै आसा फारिनायजों लोगोसे आंनि बे शर्ट भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। स' बाय लोगोफोर, इयुननि भिडिअफोराव नोंथांमोन बयखौ लोगो मोनगोन आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ आरो इयुनाव फैबाय थानाय आपडेटफोरखौ नोंथांमोना होनो नाजागोन।